24 आसिकानि बिसिङाव खबजाक पदबिलनि सिमी रतनपुर थांमानि लामा अर्धेक मर्धेक पिस अर्धेक मर्धेक लामा हामया यंगसाजाक हायंजाक आबोनि बागै थांनानै फायनानि लुकुरक ताबक बेलायनो जोंजाल तामासागा खानायनाय दिसिनि मांपिलुआ आमजानि लुकुरक नरो लामातै बस बिसिरं खल थांला चुखाय त मने न पारा तोरा से ए लामा खाय त म सेजां बाइसे संदाल कि बाजार दं थाङा ए काम दुई नम्बर खायने बन्द खाय जाखाय गयां म कसाति जा खाय जा माने सामुं दुई नम्बर खायजागो सामुं दुई नम्बर हेने बन्द खाय जा खासा साबन बखाक्ते ओ सामुं तांजा बा एडिसिनि बखाक्ते दा राजि सक दां खान राजा समा दाबले साइने अंगा ताबसा जतै लामा हामेन म ताबसा जतै को म अकर अरन सिमी को बक पारा दरा पुरा छेंगा लामा पदबिल थांला जुखमना म पदबिल बाय रतनपुर लामा वाइसा काजा माति बगाबिल जन थांमान म लामातै अंगा ताकसा जतै हामेन ना हामिया साइकेल जे सटिंग समय त लगरो जगो काकानि मुंखा फनि अच्छा पारा अंगा म पाइजा अन्त साइसिमालिया आकिसा सानजारावगो खाइलायखादो ओंखाय सानजाव खाइलायखाय अर कयेकजना पजागानि नंहरै बुरि बेयाखो भाय खालायका बरनो हरता खाइदि रक खाइना ओंखाय ओखौ फाइखेखो सालक खाइखो नि सागादा कामखाय न ओंखाय अफ्रो ओंखाय बा आंगासो न खाना बुसु बरनो ओंखाय अ बरकबो ते उ दो ओको बायबा फेरालांलिया ता रिवै सिमी माने लुलार गारि बे फेरालिया रिवै सिमी उसु जरा ओंखाय न तैसा बरक ते खंसे गारि इति तुजा खाइमा दंमानि आबो बुरि लांलिया ता माने तार माने सामुं दुई नम्बर खायो सालो खायो हर खायो ता हर से खायो ओंखाय म अरनि सेंसन करै बहि सालां खंबरं न अजान सेंसन करै म कुबुनि जागानि बारा कामनोसे नरंनो खायरगै खलाय कलांनानि नै साइ कम खाने र आते नै साइ अच्छा गजागन से सेंसन याता अच्छा नल कागा काइसा बयस करंगै ओ म हायरन ताम साम जों सेंसन चिग्रेंगा बाहायके अर बर खायने बागै मा फाइबा बरक सेंसन करै हेगा अर किजा खलाय फुनुगै मनो किजा म बेलाय हामिया अंखा हकाय म किजा खलाय फुनुगै पीडब्ल्यूडी नो हेनोबार खायखाय बरक काम कताल लंखरे दिवाना हनै सावो हनै खनाता अब कन्टेक्ट दानि बुखुनि को बुयु बुको गाते हनै सावो हे खनाता अच्छा नि का नि मुहा काका आन बु मंखाय दिलसान दे बरमा म पारांखाय बक्ता पारा